बड'लेण्ड हालामनि थाखाय गेलेमु बिथिङाव मोनसे गोजोनथाव खौरां। चीन हादराव खुंजानाय जीटी वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025 इं मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव सिलभारनि मेडेल देरहासार जानो हादों बर' फिसा कमल कुमार बर'आ। चीन हादराव मेडेल देरहासार जानो हाबोनाय कमल कुमार बर'खौ गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव दिनै बाक्सा डिस्ट्रिक्ट ओसु एसोसिएशनजों लोगोसे नखरनि बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों। बर' हारि आरो बड'लेण्ड हालामनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि गामिनि कमल कुमार बर'आ थांनाय अक्ट'बर दाननि 14 खालारनिफ्राय 20 खालारसिम चीन हादराव खुंजानाय जीटी वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025 मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेनानै सिलभारनि मेडेल आवथायनो हाबोदों। मुलुगनां बे बादायलायनायाव बुहुमनि गुबुन गुबुन हादरनि गासै 5,000 गेलेगिरिफ्रा बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बिथाङा भारत हादरनि जानानै सिलभारनि मेडेलखौ देरहानो हायो। दिनै बिथांखौ गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव गेलेनानै फैनाय समाव बाक्सा डिस्ट्रिक्ट ओसु एसोसिएशनजों लोगोसे नखरनि बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफ्रा बरायो। जोंना गेमा चाइनायाव जादोंमोन इमेसानाव। गेमा जाबाय 10 वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप एन्ड इयाव मोर देन 5,000 प्लस प्लेयार्स दंमोन ओमफ्राय 53 प्लस कान्ट्रि। जोंना इदि माने कम्बेट फाइटिं नङा ओमफ्राय डेमनस्ट्रेशनसो नालाय ओमफ्राय गावबा फारि फारि आरोना ओमफ्राय पइन्ट हिसाबैसो 8.790 8.790 आइ बाबा कोच एन्ड एसोसिएशन एन्ड आंनि गासिबो सापर्टारफोर खस्थ' खालामनायाथ' खालामदों गोदो आगोलनिफ्रायनो खस्थ' खालामबोबाय थानाय ना। आंना इयो फार्स्ट इन्टारनेशनेल मेट्समोन आरोना। बेवहाय फंबाया सिलभारनि मेडेल देरहाना फार्स्ट इन्टारनेशनेल ओमफ्राय फार्स्ट मेडेल सेकेन्ड सिलभार। जेन'बा दा आंनि फिसाया गुबुन जायगायाव गेलेहैदोंमोन नालाय बेनिखायनो जों न'खरनि आरो गामिनि एसोसिएशननि जानानै जों बरायनो फैदों। फिसायादि गेलेनानै सेकेन्ड प्राइज मोनबोदों जों बेखौ गोजोननायबो मोनदों। जेन'बा जों बिदिनो खस्थ' खालामनानै थाखा फैसा जमा खालामनानै फिसाखौ जों गेलेनो हगार हरदोंमोन। दा जोङो बेखिनि रांखौ खस्थ' खालामना दिहुनदों आरो बिदिनो मोसौ अमा बोरमा फाननानैबाबो जों हरदों खस्थ'नि गेजेरजोंबाबो हरदोंमोन। दा जेन'बा बेफोरबायदिनो मोजांनि सायाव मोजां गेलेलांनो हायो जोंबो बेखौ लुबैयो आरो जों इसोरनि सायाव आर'ज खालामो जोंनि फिसाया बिदिनो मालाबाफोर गेलेनो थांबावबा बिदिनो देरहासार जानानै फैथों। बिदिनो सरकाराथ' गोजौनि सरकारफोरा जेन'बा सारमोना अननानै जोंखौ गैयि न'खर हिसाबै सहाय होयोबा जों मोजां मोनगौमोन गेलेनायाव दावगाबावनो हाथों। दिनै चाइनायाव 10 कुंफु चेम्पियनशिप गेमाव बिथां कमल कुमार बर' बिथाङा दिनै गेलेनानै नैथि बान्था मोननो हाबाय। जोंनि हारिनि थाखाय हादरनि थाखाय जोबोद बाख्नायथावना खामानि बेफोरो। दा लोगोसेनो बिथांनि देरहानायाव गावनि बिमा बिफाजों लोगोसे बिथाङा फोरमायलांबाय गोबां सापर्टारफोरनि हेल्प दं होननानै। नाथाय बेबायदिनो बिथांनि गेलेनायाव आरो इयुनाव जेन आरो दावगाबावनो हायो बिनि थाखाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिथांनि न'खरनिसिम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट आरो बिदिनो बायदि रोखोमाव हेल्प मोनगोन होननानै जों आसा खालामनाय जायो आरो दा बिथांखौ बरायनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। बेखिनियानो जों गामिनि जानानै फैबाय बिथांखौ बरायनो थाखाय दा गोजोननाय मोनदों।